बाक्सा आरो अदालगुरिनि रायजोफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां जे मैया जा बिटिसिनि इलेक्शन जानानै थांबाय बेयाव रायजो राजाफोरा देरहाखाबाय अर्थात UPPL देरहाखाबाय। बाक्सा आरो अदालगुरिनि रायजो राजाफोरा एडभान्स रंजानो हानाय जाबाय, एडभान्स बमा गावनो हानाय जाबाय, एडभान्स मोसानो हानाय जाबाय। ओरैबायदि मोजां खौरां रायजो राजाफोरनि थाखाय जा अदालगुरि आरो बाक्सायाव 21टा जा समस्ति दङ बे 21टायाव मोनफ्रोमबो देरहाखाजोब्बाय। कुनु बाथ्रायानो गैला इयाव जोबोर खुसिनि बाथ्रा आरो BPFआ बेयाव मोनसेबो देरहानो हाया। बयनिख्रुइ गाज्रिसिन जेननो थांगासिनो दङ जोंहा धीरेन बाबुआ सेसारा गावनि जिबनखौ सेस खालामना लाबाय। रायजोफोर जोबोर खुसिनि सान, जोबोर रंजानायनि सान, बेनो जाबाय UPPLनि सरकार जानो थांगासिनो दङ। आरो बिथिं चिराङावथ' BPFआ मोनसेबो मोनखाया, बिथिं क'क्राझारावबोथ' हाग्रामाया गाव मोननै समस्तियावबो जेनखागोन। दिनै BPFनिफोरा खर' गुदुं जानानै दङ। मोनफ्रोमबो पुलिं सेन्टाराव BPFनिफोरा मोखां सोम सोम गाबां सोरबा सोरबा केन्डिडेटआथ' माबानिफ्रायनो पुलिं सेन्टारनिफ्रायनो होखारजादों, सोरबा केन्डिडेटआथ' सोरबा BPFनिफोराथ' जौ लोंनानै फैनानै रायजोफोरजों होसोजादों। जोबोर मोजां खौरां, UPPLनि थाखाय मोजां, नाथाय BPFनि थाखाय जोबोर दुखुनांथाव। बे बारनिफ्राय 2020 मायथाइनिफ्राय BPFआ सेस क्लियर। रायजोफोर रंजा मोसा पार्टि खालाम, दिनैनो खालामनो हानाय जाबाय। मानो होनबा सरकारा दाखासिगोन कनफार्मखा, सिङावथ' मोनसेबो मोनखाया, हाग्रामायाथ' क'क्राझाराव गावनो जेनखासिगोन मोननैबो समस्तियाव। बेनिखायनो रायजोफोर जेबो सिन्था खालामनांला, बे जोंनि थाखाय जोबोर मोजां खौरां। रंजा मोसा पार्टि जा, दिनैनो जा, आं बुंबाय दे, डिक्लेयार खाबाय, कुनु बाथ्रा गैला इयाव। 21टायावबो देरहाखाजोब्बाय जोंनिया UPPLआ। फेसबुकआव मोनसे अडिअ भाइरेल जागासिनो दङ। एबसु आरो UPPLनि मानसि जानानै रायज्लायनाय, माने ओरैबायदि बुंदों जे एबसु एबा UPPLनि मानसियानो लायनो BJPआव भट होनो थिनदों। रायजोफोर बिराद मिसा बाथ्रा बेयो। बे मानसिया एबसु आरो UPPLनि नङा। एबसु आरो UPPLनिया रावबो BJPनो रावबो BPFनो भट होनो थोनाखै। बे जाबाय BPFनिनो जौ फाग्ला। ओरैबायदि मेकिं खालामगासिनो दङ, ओरैबायदि पलिसि खालामगासिनो दङ, बोरैहाय रायजोफोरखौ जाम्बा खालामनो हायो, बोरैहाय रायजोफोरखौ गोनो गोथो खालामनो हायो। रायजोफोर नोंथांमोना बुजि, बे जा फेसबुकआव मोननाय अडिअ टेपिं बेयो कुनु UPPL आरो एबसुनि मानसि नङा, बे जाबाय BPFनिनो सोरबा जौ फाग्लानि गावसोरजों गावसोर रायज्लायनानै रायजोफोरखौ मुर्खामि खाजोनि खामानि। हाला नालाय, दिनै फैसा फागायसेयावबो हाला, दिनै मानसि दम होगासेयावबो हाला, दिनै मानसि बुगासेयावबो हाला। दिनै बिनिखायनो मोनसे उनाव मोनसे पलिसि बाहायगासिनो दङ। बेनिखायनो रायजोफोरा बुजिनाया मोजां जे UPPLनि सरकारा 100% जाखाबाय। नोंथांमोना 12 तारिखै बेखौ क्लियार मिथिसिगोन। रायजोफोरा रंजानो हानाय जाना दङ, रायजोफोरा मोसानो हानाय जाना दङ। सिन्था दा खालाम। दिनै टेनसन, दिनै BPFनिफोरा बिराद टेनसनाव दङ। दिनै BPFनि बै सेला बेलाफोरा टेनसनजों उन्दुलाङि जाबाय, बिराद टेनसनाव दङ। बेनिखायनो UPPLनिफ्रा सिन्था खालामनाङा, धैर्य हमथार। 10 तारिखै चिरां आरो क'क्राझाराव जाहाथे भटआ मोनफ्रोमबो ट्रेक्टरनि सावगारियाव गोलैयो। दिनै अदालगुरि आरो बाक्सायाव BPFआ 0 जाबाय। दिनै देरहाखालिया, दिनै BPFआ देरहाखालिया, अब्ला चिरां आरो क'क्राझाराव BPFनो भट होनानै मा जानो, लससो जागोन। बिनिखायनो UPPLनि गासै बिजाथिफोरनो भट होनानै देरहासार होखा। दिनै अदालगुरि आरो बाक्सायाव 0 जाखाबाय BPFआ, रायजोफोरा नुदों, गासैबो रायजोफोरा मिथिदों। दिनै भट सेन्टारफोराव मोखां सोम सोम दोङोनो BPFनिफोरा, आं गावबो नुदों, आं गावबो बेराय नुदों। बिसोरनि मानसियानो गैया होनबाबो बुंजायो। अब्ला जोङो भटखौ बिसोरनो होनानै लाब गैला। दिनै हाइकर्टआव हाग्रामानि एगेन्स्टै केस होदों, हाग्रामानि एगेन्स्टआव केस होदों, BPFनि एगेन्स्टै केस होदों। दिनै इलेक्सन जोबनाय लोगो लोगोनो तदन्तआ मोजाङै मोजां जायोब्ला हाग्रामाया जेलावसो थांसिगोन। अब्ला जोङो बै BPFनि बै करपसन मानसिफोरनो दिनै जुदि हाग्रामायानो जुदि इलेक्सननि उनाव तदन्तआ मोजां जायोब्ला जेलाव थांनो गोनां जायोब्ला, अब्ला भटखौ जोङो BPFनो होनानै मा जानो? रायजो राजाफ्रा
बेनिखायनो साननानै नाय हाग्रामाया इलेक्शननि उनाव जेलाव थांनांगोना एकदम रोखा जानानै फैदों होननानै बुंब्लाबो जेबो गोनो गोथो जाया। बेनिखायनो हाग्रामानो भटखौ होस्लायस्लाय बिपिएफफोरनो भटखौ होस्लायस्लाय सरकारबो दानो हाखाला, बेनिखायनो जों ट्रेक्टरनि सावगारियाव गासैबो भटखौ होना हो रायजोफोर।